Lakshmi puja guys. Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय। नै दिनैहाय लोक्षि पुजा बहायगोन गाइस। दिनै मोनायाव बहायगोन आरोना, ओमफ्राय दा रेडि खालामजोब्बाय, माने अखाबो हाबाय दङ। लोक्षि पुजायाव मा जागोनथाय, अखासो हागासिनो दं माथो। ओमफ्राय जोंनि खिजाथ' बारा एसेबां हाब्रु ग्लोब ग्लोब जाया जानायालाय, ओमफ्राय एसे मोजाङैनो आरो। एसे जुब जुब अखा हाबाय थाबा हाब्रु जागोन जानाया। आं दा दखानाव दंफैयो, नै गुमैनि दखानाव। गुमै माने जोंहानि आब'नि दखान आरोना। ओमफ्राय आङो दाख्लैनिफ्रायनो माने फैथ'बाय दङ आब'नि दखानाव, माने हेल्प खालामफैगासिनो दं आरोना। ओमफ्राय दा स' गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, आं नोंसोरनो देखायलांजोबगोन। ओमफ्राय जोंनि माबायदि संगन तिनालि, जोंनि सिमेन्ट सापरि संगन तिनालि माने बेयाव पुजा बहायगोन ना, लोक्षि पुजा पातिगोन ना, बेवहाय आं देखायलांबाय थागोन। स' गाइस नोंथांमोना जोबजासिम नायलांदो भिडिअखौ। नै गाइस जोंना लोक्षि पुजानि रेडि खालामगासिनो दङ, नायदो। जोंना नै दाख्लैनि माबाया हांमा फिल्माव गारि ड्राइभाराबो खामानि मावगासिनो दङ। इनो गाइस नायलाय, हांमा फिल्माव गारि ड्राइभार जादोंमोन बेयो, माने फिल्म शुटिं बानायनायाव आरोना। ahok raise call nei customer lihat lagi ya mudah nei sindel nei ada mana lah nei deh nei nei songkong boro kami ni nei hai benar mana ang masa yang pasti saya kau itu lah kita pasti saya nei ini mudah kan nei ini dia mudah songkong niไปเส้นด้านไล่ในเดี๋ยวในเบไม้เราเนี่ยน้ำซุปหนูไปใจไม่ได้ใจมาไปนั่นแหละขึ้นสีเลยเล็กเส้นละประมาณนั้นกูน่าเรียนเลยสั่งเลยเลยterkau puja ni lagi puja ni lah guys customer pernah jengna customer nama istri gumai, gumai, cigarette pakai kamu kasih dong nama istri. Customer apa berapa nih? Please stop naruh cinta. Nih na, mana? Iya. Tunggu, main now. Tunggu dah. Mak, gua salah kena ini. Buka kali. Nice now. Customer atas suka dong, guys. Thanks now tuh sepitar nah. Nice na maba mabi fan kana lap sedih malai nih dari mabi nih. Oh video star lihat puja nih bay nih maba dong bau se tiger nih karya nih pepe main orang ngareng na neng ah dia mami nabi lai suna ini mami nabi ini lakian lah ya, bayar gila nih. Mami yang bisa biar lakatu. Jangan, cakap lagi. Mama huwa bayar di sini biang ke, kan nih bedong. Nih puja nih di kan nabi raina, bukan nih lah, guys. Puja nih di kan nabi raina. Nih abon ju, telam nih arna, telam mau apa saja, sampai sapuri nih mat, apa nih mat? Samuguri, waktu lama apa saja? Ini lega, nah harus ini lega. Foto siapa itu ada mana? Surilai. Wah, kani kau serasa kani di siapa yang mana? Tuh bayang. Sarlah, hasil tang lain ngai di bangsa. Idi saya na, sajidar kau kubu mana? Ane bedo kono dong aris deh. Nih, toko berapa? Isi zip cuma ada. Nih, mezang puja nih gus lalap deh guys. Tangpai, prop mezang pui deh nih. Aneh, malah deh. Nih kong, puja nih ready just baik.
guys goबाय अखाया जानाय नंला फुजा जाबावनो नै लोखि फुजायानो अखा अखायानो सेटेप खालामजोबसिगोन दानाबा दिनैनिफ्राय लोखि फुजायानो सेटेप जागोन खोमालै गाइस guys नै फुजाया जागायबायानो जोंना अखा हाबाबो फुजा लागिसे नायदो नै हालाय हाबाय खालामजोबगासिनो दङ माने दखानफोरखौ माबाजोब्बायानो रेडि खालामजोब्बायानो दखानफोरखौ खना खफा माथो गाइस नायदो अखा हाबाबो गारथाराखै दखानफोरा मोजां माथो नै थोरसिफोरा गुवार लागाव बियानि अखा हानायदो मानायदो दिनैनो रेडि खालामजोब्बाय माथो मेथाइफोराबो नै मेथाइफोराबो जाखाजोबसै नामा इखो दिनैनो खालामग्रोबायब्रा फार्स्टनि फार्स्ट दिनैनो माने दा मोनायावसो बहायबावगोन मुर्तिखौ ओमफ्राय दिनैनो रेडि खालामजोब्बाय नायदो फुथुलाखौसो लाङोमोन आं बिराद गोलावलै खिथाब दङ नै थांला आं एसे नायदो गाइस थांसै नामा नै इयावबो फिथा बानायदो नै आनैमोना बाजै नै फिथा गाइस नै फिथा जानो फैदै बाजैमोननाव नै आनै जायो जानि लावदुम फिथा ना मा होनो इदिखौ बिराद गोथाव सावगासिनो दं बिसोरो दाख्लैनिफ्रायनो आवगोलनिफ्रायनो सावबाय दोङो ओमफ्राय बिराद सेल जायो आरोना बिसोरना ओमफ्राय बेयाव जानो हागोन गाइस नै बेयाव आरामसे जिरायनानै जानो हागोन नै जिरायग्राबो दङ नै खिजाय आदैया जागासिनो दङ फैसा होबावसिगोनसो नै बा फैसा गांलाव लाखादों माने नै खिजायाबो नै बा इखिया माथो जाजोब्बायानो देलायग्रा इखिया फानजोबगोन बिराद मनहारि ना मा होनो इदिखौ हा किल'निया ना मा होनो नै रोंलायलाङा आङो नायदो गाइस नै बिराद गिदिर जायो आरोना जोंना लोखि फुजाया बै नैखिजाय मोसाग्रा खिजाय लाहैथ'ला आङो बेखिजाय मोसाग्रा फांसन जागोन इखिजाय लाहैथ'लालै इखिजाय माने फिथा गोदा जाफैगोन जोङो भिडिअ लाग्रोजोबनि दै अके थ' आयु हा जों बे माइरंआ दायो थांसिगोन जोंहाना आब'नि फिसाजो ओरैनो हर खेबसे जुरि नार्जारि माबायाव थांगोन आरोना माबायाव हस्टेलावसो थायो हस्टेलावसो दोनो जों बेखौ माबा बरमा मा जायगा नुलाय बेनाव हा बरमा माबा आंनि बेसेबा गिदिर बायदिसो नुयो आं खाथियावनो थानो हाया माने बिराद हाइटसो नालाय टेक्लिकलि नुयो जोंखौ बिराद देरलाबायनाय आरोना एबार माबा आरोना फार्स्ट इयार ना इलाय नै जोंना बसआनो नै जाद्रायगासिनो दङ ओमफ्राय नैबे सोरिया आब' आब'सो माथो आब'आ नै माबा गायगासिनो दङ जोंना सेन्देलखौसो जाथ'योना दायनो नायदो गाइस दाहाय दिनै बहायगोन आरोना मुर्ति बहायगोन भिडिअ इयाव बहायगोन आरोना दिनै ओमफ्राय नै बाबा फुजारियाबो माने हाय ओमफ्राय नै इयावनो बहायसिगोन जोंना दिनै टाइल्स होजोब्बाय आरोना गोदानसो नैफोरो बिराद मोजां टाइल्स बहायबाय आरो जोंनाबो माने देरनायनि सायाव देरलांगासिनो दङ जोंनि संगं तिनालिनि सिमेन्ट सापरि संगं तिनालिनि
जोंनि लक्षी मन्दिर बहायग्रा जायगाया आरोना होयो नायदो गाइस गासैबो फै फुजा जानो समफं तिनालियाव बिराद गिदिर फुजा जायो जोंनियाव गासैबो फैलायलायदो आरोना खाथि खालानिफ्रा नैबेखौ नैबे आदैखौ लाफामुरा होनो आरोना दे हाय होनर हायबो होनो रोङा गावा दे देनां फैबा नुबाय थागोन नोंखौ नायबाय थानांगोन ना जोङो ना जोंना नै हाय पाय नैयाव चावमिन गासैखौबो मोनजोबगोन माने चावमिन चिकेन चावमिन एग चावमिन गासैखौबो मोनजोबगोन इयाव पक'रि आन्डा चप इयाव फैदो जानो गाइस नै पक'रि सावनो थाखाय रेडि खालामजोबना दोनदों ओमफ्राय नैयाव चावमिन दङ र' बोखारबा जानो लुगैयो नै एसेल'सै जोब्बायानो माखासे गरमा गरम आलु नै दावदैफोरा मा जोथोन रुना दोनदो आरोना जोंना रेडि जाफैजोबना ओमफ्राय चावमिनफोराबो बिराद मोजां नुखादों नोंनि दखानखौ सोरनिखौ होनदों बिराद मोजां नुखादों नैबे मेदामानो नै मालिकआ जोंना साहा फुदुंनानै गाइखेर साहा लोंलुंसोबाय दे जोंबो मोनलोंबायगोनदां मोनजायाखै दाबो दे जोङो दा नैबे साहाखौ फुदुंना लोंनो नागिरदों गाइस बे अफिसियेल चेनेलखौ लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम गासिबो अननानै जों लोखि फुजानि नै साहा लोंनो होनना साहा फुदुंगासिनो चावमिन सावांदों आं नै जोंहा आब'आनो चावमिन गासैखौबो बानायो आरोना बिराद बानायनो पारफेक्ट होयो माने गासैखौबो बानायनो हाजोबो इयो गासैबो शेयार खालाम रजे अफिसियेल चेनेलखौ नै साहा बानायगासिनो दं आब'आ जों दा लोंनोसै लकेल गाइखेरनि साहा बिराद पारफेक्ट आरोना आब'आ हाय पाय गाइस बिदिब्ला फुजा जाफैलायदो गासिबो दा बोथोरा एसे स्रां जादों स्रां जाबाय जोंना ओमफ्राय नै रेडि खालामगासिनो दङ जाबायानो होनजायो आरोना दा मोनायावनो गासिबो फैलायलायदो ना बाजै बाजैयाबो नै गासैखौबो लिंहरलायदो आरो खाथि खालानि मानसिफोरखौ सा लोंसै जों दसे थानानै लोगोफोर नै लाबोबाय लक्षी मुर्तिखौ लाबोबाय नै लक्षी लाबोनाय नै गुबैसोआव माथो नुहुरलायाखैमोन आङो थेख्ला ख्लाखाय नुहुरलायबावाखैमोन आङो जोंना सारमोना बेखेव जेननो लाबाय गाइस नायदो बेखेव আজি আমি প্রথম কার্যসূচী হাতত লব বিচাৰিছো আমাৰ প্ৰথম কাৰ্যসূচীত আছে গেট মুকলি আমি মুকলি কৰিবৰ কাৰণে আমন্ত্ৰণ কৰি আনিছো আমাৰ হাতমানি অলপতে শ্ৰী চক্ৰাম ব্ৰহ্মদেৱ যাকে তেখেতক আমি এটা ফুলন্দ অনুসাৰে সম্বোধনা ও চিনাকি কৰিবৰ কাৰণে আমাৰ উচ্চতে নামিত সভাপতি শ্ৰী সঞ্জীৱ ব্ৰহ্মদেৱক আদৰণি কৰিবৰ কাৰণে আমি অনুৰোধ জনাইছো শ্রী লক্ষ্মী পূজা 2022 পঞ্চাশ অঙ্কীয় সম্পং আঞ্চলিক শ্রী লক্ষ্মী পূজা চান সম্পং তিনিআলি পূজা তারিখ 9, 10, 11 অক্টোবর আমার ঐক্য সংহতি শান্তি আৰু সমন্বয় ৰক্ষাৰ্থে এই বছৰ আমাৰ 45তম শ্ৰী লক্ষ্মী পূজা আমি আজিৰ পৰা আৰম্ভ কৰিব লৈছোঁ গতিকে যিসকল আজি এই প্ৰথম কাৰ্যসূচীত অংশগ্ৰহণ কৰিছে অৰ্থাৎ আজি আমাৰ এই সময়ত উপস্থিত থকা সম্পং গাঁও পঞ্চায়তৰ আঞ্চলিক পঞ্চায়তৰ সদস্য কৰ্মচাৰী ডাঙৰীয়া লগতে উদযাপন কমিটিৰ সভাপতি সম্পাদক আৰু লগতে আমাৰ
কৰ্মকৰ্তাসকল অঞ্চলৰ শিক্ষকসকল আৰু আমাৰ বয়োজ্যেষ্ঠ গতিকে আমি এটাই কথা আপোনালোকক অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ ইয়াত বিভিন্ন আপোনাৰ 3 দিন কাৰ্যসূচীত বিভিন্ন বজাৰ বা যিখিনি অন্য জেগাৰ পৰা ইয়াত বেপাৰ কৰিবৰ কাৰণে যিসকল উপস্থিত হৈছেহি তেখেতসকলক বা আমাৰ অঞ্চলৰ সমন্বয়ৰ কাৰণে যেনেধৰণৰ আমি শান্তি আমাৰ আই লক্ষ্মী দেৱীয়ে যে আমাক এটা সহায় কৰিব আৰু সকলোৰে মনত যাতে ভাবক যে আমি শান্তি বিচাৰিছোঁ কোনো এটা ইয়াত বিপদ যাতে নহয় তাৰ কাৰণে আমি সময় প্ৰতি লক্ষ্য ৰাখিও আজি আমি উদযাপন কৰিম আৰু 3 দিন কাৰ্যসূচীত যাতে আমি ভাই ককাই বা নিজৰ পৰিয়াল হিচাপে আজি আমি 3 দিনটো উপভোগ কৰিম বুলি যাতে ভাবিব বুলি আশা ৰাখিছোঁ আৰু আমি এটা পঞ্চায়তৰ এই পূজাৰ যোগেদি আমি যিখিনি পৰিয়াল বা পৰিয়াল হিচাপে আমি যাতে অংশগ্ৰহণ কৰিম আমাৰ ল'ৰা ছোৱালী ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিব আমি ধুনীয়াকৈ এটা উদযাপন কৰিবৰ কাৰণে যাতে সকলোৱে সহযোগ কৰে হয় বতৰ এটা সুবিধা হ'ব পাৰে যে নহওক আমি ঈশ্বৰৰ ওচৰত আই লক্ষ্মী দেৱীৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ যে আমাৰ এই লক্ষ্মী পূজা 3 দিন কাৰ্যসূচী যাতে যথেষ্ট শান্তিময় যাতে বিৰাময় হয় তাৰ কাৰণে সকলোকে অনুৰোধ জনাই Talima. Ponchaliga Abdul Chiri Lucky Puja ke. Chơi. Có vẻ đây. Ha slap. Chơi. Thằng tôi đang à bra. Ơi thằng tôi đang à. Đây đây. Address này ya. Anh đi guys peran lại. Ơi thằng thua ban dây à? À. Labwlaibai. Ai dây hết đấy. Dây. Dây. Guys, boy bye nè. Kulina. Kulina mình thay kìa.